must be your leader. Jisu christoa नोंसोरनि दैदेनगिरि जाथों. Jesus said, I'm the light of the world. Jisu christoa बुंदों आङो संसारनि स्रां. You know, the light guides. नोंथांमोना मोनथिगौ ना बे स्रांआ दैदेनो? Can you think what would happen if this light goes off? नोंसोरो साननो हायो ना बे जेब्ला लाइटफ्रा खोमसि जायो अब्ला It will be completely dark. नोंथांमोना मोनथिगौ बेयो गासैबो खोमसि जागोन. And you know what happens when you are in the dark? नोंसोरो मोनथिगौ खोमसियाव थायोब्ला मा जायो? You can fall. नोङो गोग्लैनो हागौ. You can hit something and hurt yourself. बहाबाबो सौग्रावनानै आघातफोर जानो हागौ. I want you young people with this new year 2020. आङो अनजाग्रा लाइमोनफोर नोंसोरखौ हास्थायो जाहैबाय नैबे 2020 सनाव 2020 is ahead of you. बे 2020 सना नोंसोरनि थाखाय मोजां आवगायलांनाय बोसोर जाथों. We have just started 2020. 2020 सनखौ जोङो जास्ट जागायजेनदोंल'. You would be a fool if you enter 2020 without the light. नोंसोरा जाम्बा जाम्बि जागोन जुदि बे 2020 सनाव नोंसोरो बे स्रांनिफ्राय गोजानाव थायोब्ला. In the 63rd youth camp, I want all of you to say, Jesus, be my leader, be my light for 2020. बे youth campनि गेजेरजों आङो नोंसोरखौ अनजाग्राफोर बुंनो थाखाय खावलायो. बे केम्पनि गेजेरजोंनो बे 2020 सनाव आंनि स्रांआ जिसुनि स्रांआ आंखौ दैदेनथों. Don't walk through 2020 alone. बे 2020 सनाव हारसिं दाथाबाय. Don't let Satan be your guide. सैतानखौ नोंनि दैदेनगिरि दाखाला. In John chapter 10 verse 10, जहननि 10:10 बेबायदि बुंदों. it says the thief comes to steal, to kill and to destroy. सिखावा खावनो थाखाय फैयो आरो सिथारनो थाखाय फैयो आरो धंस खालामनो फैयो. Who is the thief? He is none other than Satan. सिखावा सोर? बेनो जाहैबाय सैतान. When a thief comes to your house, he looks for something precious. जेब्ला सिखावा नोंथांमोननि न'आव फैयो अब्ला सिखावा बबे दाम गोसासिन बेखौ मोननो हास्थायो, नोजोर होयो. So Satan would love to steal the soul that we have. सैताना बेखायनो जोंनि जे दाम गोसा जिबन बेखौ मोननो थाखाय हास्थायो. That's the most precious thing that you have. बे जोंनि जिबनानो बयनिख्रुइ दाम गोसासिन नोंथांमोननि आरो जोंनि बे मुवा. So therefore, young people, remember, like what King Solomon tells the youth, to remember God first. बेखायनो अनजाग्रा लाइमोनफोर राजा सल'मना जेरैबायदि बोसोन होदों जे नोंनि लाइमोन बैसोआव सोरजिगिरिखौ गोसोखां होननानै. Before the days of trouble come. बे दुखुनि दिना सफैनायनि सिगांनो नोंनि सोरजिगिरि इसोरखौ गोसोखां. And the years approach when you will say, I find no pleasure in death. आरो बेबायदि सम फैगोन बेफोरबायदि रंजानाय बाजानायाव आंहा गोजोननाय गैया. But then in that John chapter 10 verse 10, Jesus said, follow me, I give you abundant life. जहननि 10 बुंदों आंनि उनाव फै आङो नोंसोरनो जोबनो गैयै जिबन होगोन, जिउ होगोन. So the question tonight is, which group do you belong to?